दिनै आं थानाय आंनि मुं समाचरन नारपारा वाइफां पन्चायत बिजयनगर आंनि गावहा दिनै रेकर्ड खालामनो हानाय माने रायजोनिफ्राय आंनि बबेनि बाथ्रा बबं रेशमिका साब्रह्म कलेज लेखा फरायो जि साब्रह्म कलेज लेखा फरायो माने बोसोर बारा दंथै जाराय माहा हरिना सादरामपारानि सुनील त्रिपुरा बफानि मुं सुरेन्द्र त्रिपुरा ब आंनि बबेनि बाथ्रा रेशमिका बाय जे नगबारा थाङै बबाय प्रेम अंलायै अंमानि मथे सेबो माने न'आव सार गैया बबाय जासामायै दङ सिबोनो कारणे साया न'आवबो लासि सार गैया लासि सेन बागैनो शुक्रबार दिनावबो न'आव फैया शुक्रबार दिनाव न'आव फैयै एरपरे रबिबार दिनाव हलाय माने न'आव फैयै अवसागै थाङा एरपरे এই অবস্থাবো थाङै रबिबार 9টা বা 8:30 सिद्राबो डिलिभारि अंखा सि डिलिभारि अंना परे सिसाराय फुंस्लाय माने परे सिसाराय डिलिभारि अंनाय दिन सिसाराय फैया सिसाराय फैयै बखुनु डिलिभारि फा नाय थाङै फुन टिसादिया बोलते बाटानि बवासैनि फटो जों माहा सोङै थाङै बिन न' थायनो जों मायहा बिन न' थाय माने जों बोरमा मोना खलायसे तामाखैबो जुलिसो बबाय सम्भव करि हलाय तामानिबो डिलिभारि हस्पिटाल फायै ब आरायखाय फायने फै एसे बबेनि बाथ्रा रेशमिकाना तो बिनि कारणे जों प्रमाण पत्र माने सोंनाय बाराय प्रमाण पत्र आइसे सि सुनील त्रिपुरानि बबी तो बसा बिनि जे सामानि सिनि मबाइला रेकर्डिं दङ जों बोनो थाङै खुस्रायै साय बफा साख्रि थायो बफानि बबं सुरेन्द्र त्रिपुरा इसोर जों फाइभआव हुतुरिया बंनि पारा हरिना बेतागा सादराम त्रिपुरा पारा बुरिनि पारा बीरेन्द्रनगर वाइफां नारपारा এনে কত বছর যাবতীয় খামানি বা নক শুরু কত বছর বলতে সেপ্টেম্বর 2025 সেপ্টেম্বর নগবাरा थाङै जे उसिनो जों सागो ताबो सि आनि बेसा बबेनि बेसा बा आनि बेसा बो सागा जे लयजा खाने बो साग दिया आरो ताबो सागा जे खबर न जों खानाङै ताबो देखा सके बो चालान नतुन खामै बोनो रोङैहा आइनो गया মানে বুড়ি হিনে যে কলেজের পরিমাণে বর্তমান बारानगर दङ বারানগরে ওপরে সম্পর্ক বারানগরে বমুর बारा बसियो अमल मजुमदार আচ্ছা ঠিক আছে এটা তাবো নক তাবো নাই जों माने जे सिसाला जुदि सब फायै बा जोंथ' देरायाथ' बोनो देरा जाहा बार'ज खान बमा बफान बो साल गैयाफोर जों थांसिङा जे बमा बफा बाताबाय बमा साल जों आं सिया बोलते हालबो टाउन डिलीवरी थाइनि हा एरपरे बबिबो मबाइल तामाने आवचे जोंबो थाइरे होयो নক তাবো মানে তাবো টিউশন নাই जों बिसोरना जेबो फायै जुदिस एथ' जे प्रमाण था बो जुदिस सिबिनो लानाय कि नालाया बो इसोरथि सिनाय इसोर